कर'नायावबो जाग्रोआमोन चाइनायावसो जाग्रोदोंमोन दा कर'ना गैया जोंनि इण्डियायाव नै सकाल सकाल दुगैबाय मालाय 7थायानो जायाखै दानो दुगैबाय ओइ क्रिमखौ आंनि क्रिमखौ फेन्दायावसो फुनदों नायसाय आथिङावसो मासि गाज्रि एफा दाम गोसानि क्रिमखौ मारै आथिं मुथिं फुनजोबखो नोङो क्रिमखौहाय थाव फुनहैनो हाया जाहैबाय नोङो बैयावहाय इसोर बिदि गियाना माथो मोजां नुद्रा मोखांनि सिरामखौनो फेन्दायावसो फुनबाय उदाव सोराव जा गाज्रि बे हौवायानो मागै बिबि नाम्बार 1 ना मोसाबावबायसो बिदिबालाय आं मा बायनो हानो माइना फ्रेस आंलाय सामफ्रामबो दुगैगासिनो मैयाबो दुगैदों फुजाया दा होफैयाबा बेलासियाव आं जाग्रा बानायनोसै दहाय सोंबाय आं सिखारजेनबानो फार्स्टआवनो ओंखाम जायोना जाया बे समाव बबामोन ना सिरि थाबाय ओमफ्राय जेला थांसै दुगैखांबाय देलायखांबाय ओंखाम जानो एसे ओंखाम दंना गैया होनबाय मैयानि ओंख्रि गैया होनबावबायसो मैयानि ओंख्रिखौ बोरै मोनजानांगौ नों सुनिबाराव दं मालाय मा बिदैबो गैया जेबो गैया आरो सुनिबारावलाय नों बिदैखौ बोरै मोनजानांगौ बिदिनो होननानै बायहेरायाव जाखायो बेयो ओंखायनो भगबानजों नाहरजायो ओंखायनो बेसेबां संख्रि जानो हायो नोंलाय बेखौ जाला फान्थावखौ जानायाव मास्टार फान्थाव एवब्रबनानै जाहोबाय आङो पियास हानानै ओंखाम फुदुंनानै बाय बाय मिंख' इस थांबाय मालाय आर'नाइ होलायनानै स्टेनाव थाहैसै बे ओमफ्राय जोंहानि दैसा दासिमबो सिखाराखै आरोना फुङाव 4थायाव सिखारबाय 4थायाव सिखारनानै गावहा दासो उन्दुफिनबाय आरोना नै गोदोनो साइकेलाव गाखोनो गाबदों नुवाखै मैया बिब'आ गाखोहोदावबाय नालाय बुदे दांजाबावानो अयथासारखा बे गथ'आ मानो गाखोहोदावो नोङो गाखो सिरि थाबावबाय नुदों आयु नुदों माबायदि गोग्लैबासो बेथा नुदों खुसि जाबावबाय माबायदि मानसि बिलाय दावलाय मानो गाखोहोदावा नोङो मैया ओमफ्राय बाबा होनसै दे बाबायाबो नै जोंहा नै गेस लायनो नागिरदों गेस मोनबाय जाहैदों आंहा दिनैहाय गेस अफिसनिफ्राय फन हरदों आरोना गेस मोनबायनो दिनैहाय ओमफ्राय गेस लायनो नागिरदों मदिनि होनाय थेंक इउ मदि सरकार होनदों थेंक इउ मदि जी जों लायनो थांगासिनो आरोना ललिपप बायनानै जाबावबायलै बिसोरो नायसै मानो देखायो नोंनिया जाबाबा फट' बानायहोदों फट' पासपर्ट बानायगासिनो फट' मोननै 2 कपि नांगौ जाहैदों बानायगासिनो मोनबाय आरोना आङो गेसखौहाय नै फाइनालि बेसेबांबा गोबावनि उनाव मोनबाय आरो गोरबिहिर गेस गोदामाव दङ आरोना
दहायनो फैदों 3 घन्टासो जाबाय दा टाइमा 2टा जालायलायबाय आरोना नै मोनबाय फाइनालि नै टट' नेदों दाना टट'खौनो नांगौबा मोनाखिलाय आइ मानसिफ्रा गेस लाबोनानै ओंखाम जाफैबाय आं मेंग्लिलायबाय आरोना लाइनाव थाइखायनो आंखौनो गाबज्रिया ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दा दसे जिरगासिनो स' गेसाथ' बाक्सायावसो जोबनानै दोनथ'बाय आरोखि ना आङो बाहायथ'ला दंथ'खायो नालाय जोंहानि गोदान गार्डेन जोंहानि ओमफ्राय बेयाव गेन्दा फुल ओमफ्राय नै ओमफ्राय मोनाबिलिनि बाथि दिनै सुनिबार ना ड्रागन बिफाङाबो नै समायबाय बेलासिनि बेरायफैलायबाय आरोना जोंहा लामायाव सोनाफोर नों मानो गोजांनायाव गस्ला सुथार गाननो बायो होनबा जि गुसु जादों दिनैहाय दिना बिदिखौबो गायनांगौ हायावसो गायनांगौ हा खोनानै गायनो मोननांगौ लामाया मोजां जाबोहांबाय ससेल' लामाखौबो लाबोबाय नालाय लाबोने आबानि औ ए ससेल' बानायदों आबा थिंनायनि माबायदि चेनेलखौनो खुलिनोसो माबाखौनो इउटुबखौनो खुलिलासो नामा सानलाय लाबायहाय आङो सनाफोर भिउसानो फैया मोनला सिंनि खोथा 50 बारा भिउसानो फैयाबा बोरै इउटुब खुलिनो गोसो जानो दे नै बाबा होनगासिनो सासेया बाबा नङाथ' बे गारि गुफुर बायदिसिना गारि बाइक नुबानो बाबा होनो बेहा जा खेस्राखा sampai kagak pungkas kayokan deh. Ini sih memang sujudan. Lampai. Sampai kayokan gue jam bisa bebek usah. Ini apa itu? Ini kah? गाबोन फिसाजोनि बार्थडे केक लाबोबाय दा बेसेबांनिखौ लाबोखो नों मिंखौ हो 400